Hello friends, this is Vipul Ramseri. Welcome to BR Classes. दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअनि सावरायनो गोनां टपिकनि मुङानो जाबाय नेशनेल पार्कस इन आसाम। जोंनि आसामाव थानाय नेशनेल पार्कसफोरनि बागै जोङो सावरायगोन। मोनबेसे नेशनेल पार्कसफोर दङ, बे नेशनेल पार्कसफोरखौ माब्ला डिक्लेयार खालामनाय, बेवहाय मोननाय मुंदांखा जिब जुनारफोरा मा बेनि बागै जोङो सावरायगोन। इम्पोर्टेन्ट पइन्ट्सफोरखौ लानानै जोङो सावरायगोन। स' दिनैनि सावरायनो गोनां टपिकआनो जाबाय नेशनेल पार्कस इन आसाम। जों नायलांदोनि मोनफा मोनफायै जों मिथिगौदि जोंनि आसामाव गासै दासिम मोनबा नेशनेल पार्कस दङ। बे मोनबा नेशनेल पार्कसफोरनि बागै जोङो सावरायगोन। स' गिबियावनो जों सावरायगोन काजिरङा नेशनेल पार्क। स' नै जाबाय काजिरङा नेशनेल पार्कनि मोनसे नुथाय। जों मिथिगौ जे काजिरङा नेशनेल पार्कआ थसेल' गं गोनां गान्दानि थाखाय जोबोद मुंदांखा। बे काजिरङा नेशनेल पार्कनि खायसे इम्पोर्टेन्ट फेक्ट्सफोरखौ जों सावरायगोन, जाय पइन्ट्सफोरा जोंनि कम्पिटिटिभ आनजादफोराव फैयो। बेबायदि इम्पोर्टेन्ट पइन्ट्सखौल' बेवहाय सावरायनाय जागोन। स' से नाम्बार पइन्ट्सआव जागोन, से नाम्बारा जाबाय डिक्लेयार्ड एज वाइल्ड लाइफ सेंक्सुरी इन 1950। बे काजिरङा नेशनेल पार्कखौ गिबियाव बेयो नेशनेल पार्कनि स्टेटासखौ मोनाखैमोन। बेयो मामोन? बेयो मोनसे रिजार्भ, मोनसे एरियासोमोन। बे रिजार्भ एरियानो वाइल्ड लाइफ सेंक्सुरी हिसाबै मब्ला गनायनाय जानाय 1950 मायथाइयाव बेखौ वाइल्ड लाइफ सेंक्सुरी हिसाबै फोसावनाय जादोंमोन। वाइल्ड लाइफ माने मा? हाग्रानि जिब जुनार, हाग्रानि जिबि, बिफां लाइफांबो जानो हागौ, जिब जुनारबो, बेखौ प्रटेक्शन होनायनि मोनसे एरिया रिजार्भ वाइल्ड लाइफ सेंक्सुरी हिसाबै 1950 मायथाइयाव फोसावनाय जादोंमोन। स' नैथि पइन्टआ जाबाय डिक्लेयार्ड एज नेशनेल पार्क इन 1974। आरो नैथि पइन्टआ जाबाय बे काजिरङा नेशनेल पार्क हिसाबै माब्ला फोसावनाय जादोंमोननो? 1974 मायथाइयाव नैबे रिजार्भ एरियाखौ नेशनेल पार्क हिसाबै फोसावनाय जादोंमोन। थामथि पइन्टआ जाबाय टटेल एरिया इज 430 किल'मिटार स्कुवेर। आरो नैबे काजिरङा नेशनेल पार्कनि टटेल एरिया एबा दब्लायथिया बेसेबांनो? 430 किल'मिटार स्कुवेर। नेक्स्ट ब्रैथि पइन्टआ जाबाय डिक्लेयार्ड एज वर्ल्ड हेरिटेज साइट बाय इउनेस्क' इन 1985। आरो बेखौ मा हिसाबै? बे नेशनेल पार्कखौ, काजिरङा नेशनेल पार्कखौ 1985 मायथाइयाव वर्ल्ड हेरिटेज साइट हिसाबै फोसावनाय जादोंमोन। सोर फोसावदों बेखौ? वर्ल्ड हेरिटेज साइटखौ सोर फोसावो? इउनेस्क'आ। इउनेस्क'नि आबुं मुङा जाबाय इउनाइटेड नेशंस एडुकेशनल साइन्टिफिक एन्ड कालचारेल अर्गेनाइजेशन। बे इउनाइटेड नेशंस एडुकेशनल साइन्टिफिक एन्ड कालचारेल अर्गेनाइजेशना, बे इउनेस्क'आ 1985 मायथाइयाव वर्ल्ड हेरिटेज साइट हिसाबै बे काजिरङा नेशनेल पार्कखौ फोसावदोंमोन। 5 नाम्बार पइन्टआ जाबाय डिक्लेयार्ड एज टाइगार रिजार्भ इन 2006। आरो बेखौ 2006 मायथाइयाव टाइगार रिजार्भ हिसाबै, टाइगारनि मोनसे रिजार्भ एरिया, टाइगार रिजार्भ हिसाबै फोसावनाय जादोंमोन। बेनिफ्राय 6 नाम्बार पइन्टआ जाबाय लकेशन। बे लकेशना बबे बे काजिरङा नेशनेल पार्कआ बबे जिल्लायाव गोसारना दङ होनना बुंबा बबे लकेशना? अब्ला जों बुंनांगोन गलाघाट, कार्बि आंलं आरो नगाव। गलाघाट, कार्बि आंलं आरो नगावनि बेनि बाहागोफोरखौ लानानै खायसे बाहागोखौ लानानै बे काजिरङा नेशनेल पार्कआ दाजानाय। थारमाने काजिरङा नेशनेल पार्कआ गलाघाटआव एसे, कार्बि आंलंआव एसे आरो नगाव डिस्ट्रिक्टआव एसे गोसारनानै दङ बे एरियाया। नेक्स्ट 2 नाम्बार पइन्टआ जाबाय फेमास फर वान हर्न राइनोसर्स। थसेल' गं गोनां गान्दानि थाखाय बे मुंदांखा। जों आगोलनो उन्दैनिफ्रायनो मिथिबोबाय थादों काजिरङाया मानि थाखाय मुंदांखा होनबा काजिरङाया थसेल' गं गोनां गान्दानि थाखाय मुंदांखा। आसामनि काजिरङायाव थसेल' गं गोनां गान्दा मोननाय जायो आरो बेनि थाखायनो बे आसामनि काजिरङा नेशनेल पार्कआ जोबोद मुंदांखा। स' काजिरङानि नेशनेल पार्कनि बागै इम्पोर्टेन्ट फेक्ट्सफोरा बेखिनियानो। नेक्स्टआव जों गुबुन मोनसे नेशनेल पार्कखौ नायलायनोसै। बे जाबाय मानास नेशनेल पार्क। खोब इम्पोर्टेन्ट नेशनेल पार्क। बेबो जोंनि आसामनि मोनसे मुंदांखा नेशनेल पार्कआ जाबाय मानास नेशनेल पार्क। बुहुमनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय दावबायारिफोरा बे नेशनेल पार्कआव फैयो, बोसोरफ्रोमबो फैयो, नायनो फैनाय जों नुनो मोनो। स' मानास नेशनेल पार्कनि नैबे नुथाय, गेटनि नुथाय, बे मानास नेशनेल पार्क लिरनाय दं गेटआव, मानास नेशनेल पार्क। मानास नेशनेल पार्कनि खायसे इम्पोर्टेन्ट पइन्ट्सफोरखौ जों सावरायनि। First point is about the name of the park is originated from the Manas River.
बे मानास नेशनल पार्क बेनि जा मुं बे मुङा मानिफ्राय अरिजिनेट खालामनायनो मानास दैमानिफ्रायनो मानास नेशनल पार्क जादों होननानै गनायनाय जादों नेक्स्ट सेकेंड नंबर पॉइंट जाबाय दा नेशनल पार्क एरिया फॉल्स इन द डिस्ट्रिक्ट ऑफ बाक्सा चिरां इन बिटिआर आरो बे मानास नेशनल पार्कआ बबे जिल्लासिम गोसारना दङनो बाक्सानि खायसे बाहागो आरो चिरांनि खायसे बाहागोआव बे मानास नेशनल पार्कआ गोसारनानै दङ खोब इम्पोर्टेन्ट बबाव दङ होनना बुङो बाक्सा आरो चिरां नेक्स्ट पॉइंटआ जाबाय डिक्लेयर्ड एज सेंक्चुरी इन 1928 आरो बेखौ सेंक्चुरी हिसाबै माब्ला गनायनाय जादोंनो 1922 मायथाइयाव मानास नेशनल पार्कआ सेंक्चुरीमोन सेंक्चुरी हिसाबै बेसेबा बोसोरनि सिगाङावनो थामहिनबा बेसेबाङावनो 1922 मायथाइयावनो सेंक्चुरी हिसाबै फोसावनाय जादोंमोन नेक्स्ट नम्बरा जाबाय नेक्स्ट पॉइंटआ जाबाय मानास बाय' रिजार्भ इन 1972 आं गुसुं लिरना होदो नङाबा बांद्राय गोलाव जायो मानास बाय' रिजार्भ हिसाबै माब्ला फोसावनाय जादों डिक्लेयार खालामनाय जादोंमोन 1972 मायथाइयाव मानास बाय' रिजार्भ हिसाबै मानास नेशनल पार्कखौ फोसावनाय जादोंमोन 1972 मायथाइयाव नेक्स्ट जाबाय नेक्स्ट पॉइंटआ जाबाय डिक्लेयर्ड ए वर्ल्ड हेरिटेज साइट बाय यूनेस्को इन 1985 आरो बेखौ वर्ल्ड हेरिटेज साइट हिसाबै फोसावनाय जादोंमोन यूनेस्कोआ माब्ला 1985 मायथाइयाव मानास नेशनल पार्कखौ 1985 मायथाइयाव यूनेस्कोआ वर्ल्ड हेरिटेज साइट हिसाबै फोसावनाय जादों सो मानास नेशनल पार्कखौ माने वर्ल्ड हेरिटेज साइट हिसाबै माब्ला फोसावनाय जादोंमोन बा 1985 मायथाइयाव गोसोआव लाखिनो गोनां पॉइंटआ आरो नेक्स्टआ जाबाय डिक्लेयर्ड ए नेशनल पार्क इन 1990 आरो 1990 मायथाइयावसो बेखौ नेशनल पार्क हिसाबै स्टेटास होनाय जादों गनायनाय जादों माब्ला 1990 मायथाइयाव नेक्स्ट पॉइंटआ जाबाय टोटल एरिया 950 किलोमीटर स्क्वायर आरो बे मानास नेशनल पार्कनि टोटल एरिया दब्लायथिया बेसेबां 950 किलोमीटर स्क्वायर बेनिसायबो देरसिन मानास नेशनल पार्कआनो आसामनि नेशनल पार्कफोरनिसाय देरसिन बेसेबां दं एरिया 950 किलोमीटर स्क्वायर सो जों मानास नेशनल पार्कनि खायसे इम्पोर्टेन्ट फैक्ट्सफोरखौ मिथिना लाबाय बेनि उनाव जों गुबुन मोनसे नेशनल पार्कनि बागै मिथिना लानोसै नेक्स्टआ जाबाय नामेरि नेशनल पार्क सो नामेरि नेशनल पार्क नैयो थामथियाव बे नामेरि नेशनल पार्कनि मोनसे बे नुथाय समायना सावगारि दैजों अन्थाइजों खोब समायफ्लेनाय नेक्स्ट माने इम्पोर्टेन्ट पॉइंट्सफोरखौ जों मिथिना लानि नामेरि नेशनल पार्क इज लोकेटेड इन सनितपुर डिस्ट्रिक्ट अफ आसाम बबे जिल्लायाव दङ फैयो फरिखायाव सो नामेरि नेशनल पार्कआ बबे जिल्लायाव गोलैयो होनना बुंबा सनितपुर डिस्ट्रिक्ट अफ आसाम आसामनि सनितपुर जिल्लायाव गोग्लैयो नेक्स्ट पॉइंटआ जाबाय टोटल एरिया इज 200 किलोमीटर स्क्वायर आरो बे नेक्स्ट पॉइंटआ जाबाय इम्पोर्टेन्ट पॉइंटआ जाबाय बे नामेरि नेशनल पार्कनि दब्लायथिया अरथाया बेसेबांनो 200 किलोमीटर स्क्वायर नेक्स्ट पॉइंटआ जाबाय डिक्लेयर्ड ए रिजर्व फरेस्ट इन 1978 आरो 1928 मायथाइयाव बेखौ मा हिसाबै फोसावनाय जादोंमोन रिजर्व फरेस्ट हिसाबै फोसावनाय जादोंमोन नामेरि नेशनल पार्कखौ रिजर्व फरेस्ट हिसाबै फोसावनाय जादोंमोन माब्ला 1928 मायथाइयाव गोसोआव लानो गोनां नेक्स्ट पॉइंटआ जाबाय डिक्लेयर्ड ए सेंक्चुरी इन 1985 आरो बेखौ सेंक्चुरी हिसाबै फोसावनाय जादोंमोन माब्लानो 1985 मायथाइयाव मोनसे सेंक्चुरी रिजर्व एरिया हिसाबै मिथिनाय जादोंमोन फोसावनाय जादोंमोन 1985 मायथाइयाव नेक्स्ट पॉइंटआ जाबाय डिक्लेयर्ड ए नेशनल पार्क ऑन 15 नवेम्बर 1998 खौ गोसोआव लाखिनो गोनां आरो 1990 नेक्स्ट पॉइंटआ जाबाय 1990 मायथाइनि 15 नवेम्बराव बेखौ नेशनल पार्क हिसाबै स्टेटास होनाय जादोंमोन फोसावनाय जादोंमोन नेक्स्ट पॉइंटआ जाबाय लास्ट पॉइंटआ जाबाय फेमास फॉर टाइगर लियोपार्ड्स वाइल्ड पिग्स आरो बेनो इम्पोर्टेन्टआ गोबांथ' जिब जुनार दङ माखासे बिफां लाइफां दङ बेफोरनि गेजेराव जिब जुनारनि बिथोराव माया मानि थाखाय मुंदांखा नामेरि नेशनल पार्कआ टाइगार्स लियोपार्ड्स वाइल्ड पिग्स टाइगार्सनि लियोपार्ड्सनि आरो वाइल्ड पिग्सनि हाग्रानि अमा वाइल्ड पिग्स आरो टाइगार मोसा लियोपार्ड्स एसे बेफोरनि थाखाय मा बे नामेरि नेशनल पार्कआ जाबाय मुंदांखा सो नेक्स्ट गुबुन मोनसे नेशनल पार्कआ जाबाय मा नाम डिब्रु सैख'वा नेशनल पार्क नै डिब्रु सैख'वा नेशनल पार्क आरो बियो डिब्रु सैख'वा नेशनल पार्कनि नुथाय जों माखासे नै मा नुदोयो गुफुर गुफुर मालैयो हांसो नामा बियो हांसो आरो दै दङ बिराद समायना नुथाय सो बेनि बागै इम्पोर्टेन्ट फैक्ट्सफोरखौ जों मिथिना लानि खायसे इंटरव्यू बेस्ट माने इम्पोर्टेन्ट फैक्ट्सफोरखौ फर्स्ट पॉइंटआ जाबाय लोकेटेड इन डिब्रुगढ़ एंड तिनसुकिया डिस्ट्रिक्ट बबाव दङ बे बबाव गोलैयो डिब्रु सैख'वा नेशनल पार्कआ
डिब्रुगड़ आरो तिनसुकिया जिल्लायाव गोलैयोनो डिब्रुगड़ आरो तिनसुकिया जिल्लायाव खायसे बाहागोआव गोसारनानै दङ अबेयो डिब्रु सेख'वा नेशनेल पार्कआ बे नमेनक्लेचारआ डिब्रुगड़ माने डिब्रु सेख'वा माने डिब्रुगड़जों गोसोआव लाखिनो हागोन मोनसेया जाबाय तिनसुकिया गोसोआव लानो गोनां नेक्स्ट पइन्टआ जाबाय टोटल एरिया 350 किलोमीटर स्क्वायर आरो माबाय टोटल एरिया इज 350 किलोमीटर स्क्वायर आरो बिनि टोटल एरियाया बेसेबांनो दब्लायथिया 350 किलोमीटर स्क्वायर जागोन डिब्रु सेख'वा नेशनेल पार्कनि दब्लायथिया बेसेबां होनना बुङोब्ला 350 किलोमीटर स्क्वायर नेक्स्ट पइन्टआ जाबाय डिक्लेयर्ड एज ए नेशनेल पार्क इन 1999 आरो बेखौ 1999 मायथाइयाव नेशनेल पार्क हिसाबै फोसावनाय जादोंमोन डिब्रु सेख'वा नेशनेल पार्क हिसाबै फोसावनाय जादों माब्ला 1999 मायथाइयाव नेक्स्ट इम्पोर्टेन्ट पइन्टआ जाबाय फेमास फर व्हाइट विं गुफुर गां गोनां डाक्स हांसोफोर गुफुर गां गोनां हांसोफोर आरो फेरेल हर्सेस होननाय दंलै मा हर्सलै फेरेल हर्सेस बे गरायनि थाखाय मा फेरेल हर्सेस आरो व्हाइट विं डाक्स फोरनि थाखाय बे डिब्रु सेख'वा नेशनेल पार्कआ मुंदांखा खोब इम्पोर्टेन्ट गोसोआव लाखिनो गोनां नेक्स्ट मोनसे गुबुन मोनसे नेशनेल पार्कआ जाबाय मा राजीव गान्धी अरां नेशनेल पार्क इम्पोर्टेन्ट बेबो इम्पोर्टेन्ट जोंनि आसामनि नेशनेल पार्कफोरनि इम्पोर्टेन्ट मोनसे नेशनेल पार्कआनो जाबाय अरां नेशनेल पार्क राजीव गान्धी अरां नेशनेल पार्क नैबे जाबाय राजीव गान्धी अरां नेशनेल पार्कनि गेट नै जों लिरनाय नुदों गेटआव राजीव गान्धी अरां नेशनेल पार्क इम्पोर्टेन्ट so important points फोरखौ जों नायलांनि located in Dorong and Sonitpur district आरो बे अरां राजीव गान्धी अरां नेशनेल पार्कआ बबे जिल्लायाव गोसारना दङनो दरंनि खायसे बाहागो आरो सनितपुरनि खायसे बाहागो गोसोआव लानो गोनां बे थांनाय यूपी टेटआव फैदोंमोन माने अरां नेशनेल पार्कआ बबे जिल्लायाव दङ फैदोंमोन बे अपसनफोरखौ होनाय जादोंमोन स दरं आरो सनितपुर गोसोआव लानो गोनां स 9 नम्बर पइन्टआ जाबाय टोटल एरिया इज 78.81 किलोमीटर स्क्वायर आरो बेनि दब्लायथिया कालिया राजीव गान्धी अरां नेशनेल पार्कनि जा दब्लायथि बे एरियाया जाबाय 72.81 किलोमीटर स्क्वायर गोसोआव लानो गोनां नेक्स्ट 3 नम्बर पइन्टआ जाबाय इस्टाब्लिश एज ए सेंक्चुरी इन 1985 आरो 1985 मायथाइयाव बेखौ सेंक्चुरी हिसाबै गायसननाय जादोंमोन बे राजीव गान्धी अरां नेशनेल पार्कखौ सेंक्चुरी हिसाबै गायसनदों माब्ला 1985 मायथाइयाव आरो 4 नम्बराव जाबाय डिक्लेयर्ड एज नेशनेल पार्क अन 13 एप्रिल 1999 आरो बेखौ नेशनेल पार्क हिसाबै माब्ला फोसावनाय जादोंमोन 13 एप्रिलाव माब्ला 1999 मायथाइनि 13 एप्रिलावसो बेखौ नेशनेल पार्क हिसाबै फोसावनाय जादोंमोन नेक्स्ट 5 नम्बर पइन्टआ जाबाय अरां नेशनेल पार्क इज कल्ड मिनी काजिरङा लाइक काजिरङा इट इज अल्सो इनहेबिटेड बाय द वन हर्न राइनोसर्स आरो बेखौ अरां नेशनेल पार्कखौ मा मिनी काजिरङा फिसा काजिरङा होननाबो बुंनाय जायोनो मानोना बेयाव काजिरङा बायदि बेयावबो मा थायोनो थसेल' गं गोनां गान्दाखौ मोननाय जायोनो गान्दाफोर मोननाय जायोनो थसे गं गोनां गान्दाफोर ओंखायनो बेखौ मा होनना बुङो मिनी काजिरङा होननाबो बुंनाय जायोनो स होमबा जों गासै मिथिबाय गासै बेसेबां नेशनेल पार्क दङ जों आसामाव मोनबा नेशनेल पार्कखौबो जों गोसोआव लानो गोनां आरो बबे जिल्लायाव दङ जों बेखिनिखौ गोसोआव ला आरो बेसेबां अरथाय मानि थाखाय मुंदांखा बेखिनि खोथाखौ जों गोसोआव लाबानो माने आनजादाव जों हयथ' खायसे कुइसन फैयोब्ला एन्सार होनो हागोन होननानै आं आसा खालामो आसा खालामबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा प्लिज लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं